थामथि खोलोबाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय राजखान्थियारि हान्जाफोरा फोसावदिंनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि खाथियाव हाबसननाया नोजोर बोथाव जादों। खुंथाय गोहोआव थानाय हान्जाजों लोगोसे बेरेखा हान्जाफोराबो बे बिथिङाव उन जानानै थायाखै। बेबादिनो दिनै 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गसाइगावनि सराइबिलाव बिसायख'थियारि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लायो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल ओनसोलनि मथामबिल कमिउनिटि नब्लाङाव जानाय बिसायख'थियारि फोसावदिं मेलाव 1 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिजों लोगोसे हान्जानि माखासे गोजौ दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे मेलाव बाहागो लानानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबाव बेरेखा दोलोनि हेंथायै खमैब्लाबो 70% एबा 3 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहासार जागोन होनना बुङो। एनडि हिसाबै बुंनांगौ जेबो गैलिया जोंहा, मानोना जोंनि जिखिनि प्रिपारेसन बे प्रिपारेसना फुराफुरि जाजोब्बाय आरो केन्डिडेट फोसावजाखांनायनि उनाव दिनैसिमाव आङो 120थासो जायगा एबा थावनियाव मिटिं खालामबाय। बेयाव जोंनि मोनथाम दोलोनि जोंनि मावथि मददगिरि रायजो राजाफोरखौ लानानै मिटिं खालामनाय जादों आरो बे मिटिंनि गेजेरजों आं नुदों जे साफ्रोमबो रायजो राजाया गावनो गोसो जानानै ओंखारबोदों आरो बिथांमोननि माने मोखाङाव मिनि खैरोनायखौ निस्सय नुनो मोनदों आरो इन्टारनेलि गोबां बिथिङाव खामानि मावबाय थानाय जादों। दा बे हिसाबै जों नुनो हायो जे फैबाय थानाय 7 मे अक्ट'आव जोंहा भटआल' जानांसिगौ। दा बे भट जाखांनायनि उनाव जोङो आसा खालामदों जे 70% भट शेयार जों निस्सय मोननो थांगासिनो दं। 70% जुदि जों भट मोनोबा 7निफ्राय 10 लाख भट जों मोनसे मोनगोन, मानोना बेयाव 14,70,000 भट दङ टटेल। बिनिनो 75% जुदि कास्टिं जायो अब्लाना 11,29,000 बा 30,000सो जागोन। दा बिनिनो 70% जुदि जोङो मोनो भट शेयार, अब्लाना जोङो 7निफ्राय 8 लाखनि गेजेराव थागोन। जों बयबो मिथिगौ जे दिनै बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्तिजों दिनै गोबां दफाफोरखौ मावफुंनो हाबाय। माखासे आरो मेजर दफाफोर दंबावो। पलिटिकेल मोनसे दफा दङ आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि नैबे बिटिआर ओनसोला बा क'क्राझार लकसभा समस्तिया नोङो भुटान रायजोनि भुटान हादोरनि हाफाङाव आरो भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफोर बोहैबोयो। बे दैमा दैसाफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव हायेन ओनसोलाव फैनानै जोबोद माने गोबां बिबांनि खहाफोर खालामफैयो। हा खुरखानायनिफ्राय लानानै गोबां माने लाख लाख बिगा एबा हेक्टर हाया दिनै बाला अन्थाइबारि जाबाय। मानसि थाजालिया, मानसिफ्रा दिनै लेथेर फेथेर जानांबाय, डिसप्लेस जानांबाय। गोबाङानो नोङो हाग्रायाव हाबनांगौ जाबाय, बेबायदि मोनसे थासारि। बेखायनो बिटिआर सुक्तियाव बे नोङो दैमानि फारनै बोरिखौ प्रटेकसन खालामनायनि मोनसे दफा दङ। बे दफाखौ दिनै मावफुंथारनांगोन आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ निस्सय आङो सासे MP हिसाबै बेखौ नारसिनगोन आरो बेबायदि बिटिआरनि माखासे दफाफोरजों लोगोसे आरोबाव गोदान गोदान माखासे जोंनि जौगानायनि थाखाय हाबाफारिफोर लाबोनो हायो नामा, बिनि थाखाय खामानि मावगोन। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।